बोसोर 2023 गाहाम हामलायनायखौ आङो मुलुगनि गासैबो जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिसिम बावहरनाय जाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो रोजा रोजा मोजां मोननायखौ आङो बयनिसिमबो बावहरो। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बे गोदान बोसोराव बड'लेण्डआव थानाय, बड'लेण्डनि बायजोआव थानाय सारा मुलुगाव जाय जेरावनो थाया मानो साफ्रोमबो बर' फिसायानो आलो गोजोनै संसार जानो हागोन आरो गावबा गावनि जिउआव देरहासारनायखौ लाबोनो हागोन। बयनिबो न'खराव अनलायनाय थागोन आरो जा मावनो थांखि लादों बियो गोदान बोसोराव जाफुंसार महर मोनथों। आङो बेखौनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। थांनाय 2022 बोसोराव जोङो गोबां जोंनि जेंना एबा जोंनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ अर्गेनाइज खालामनायाव जोङो साक्सेसफुलि मावनो हादों आरो बड'लेण्ड सरकारा थांनाय बोसोराव जोङो सा 50 फरायसाखौ जोंनि माहारिनि गोदो गोदायनिफ्रायनो गोबां सुबुं धोन सोरजिनो हास्थायनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर' दैदेनगिरिफोरनि हास्थायनाय बायदियैनो सा 50 फरायसाफोरखौ जोङो UPSC, IAS, IPS नि थाखाय फोरोंनो दिल्लीयाव दैथायहरनो हादों। सा 50 फरायसाखौ जोङो IIT नि थाखाय क'क्राझारावनो फोरोंनो हादों आरो बे बोसोराव जोङो सा सानजा भारतनि गासै 6 सिडिउल काउन्सिलखौ लानानै मोनसे जाफुंसार महरै ISPL जि फुटबल मेट्च जों खुंफुंनो हादों। दा बेनि अनगायैबो आङो गोलाव हाबाफारिफोर दङ, बेफोरखौ बुंजोबनो सानाखै। दा बे समाव बड'लेण्ड सरकारा माखासे सरकारि हाबाफारिफोरखौ जोङो जाफुंसारै मावनो हादों। दा NDB नि माखासे केस उइथड्र जादों, रिहेबिलिटेसननि खामानियाबो जाफुंसार महर मोनदों। दा फैगौ बोसोराव नैबे गोदान बोसोर 2023 जिखिनि जोंहा एकर्डनि आद्रा थानाय खामानिफोर बे गासैबो सुस्रांजागोन होननानै आं मिजिंथिदों। बिनि थाखाय जोङो गोख्रोङै हाबा मावगोन आरो बेजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ जौगानायनि थाखाय जोङो लिटारेरि फेस्टिभेल खुंनो आखायाव लादों। बर' माहारिखौ मुलुगाव बयजोंबो सिनाय जाहोनाय एबा मुंदांखा हारि गायसननाया बड'फानि सिमांमोन आरो बे नोजोरजोंनो फेब्रुवारि मासाव जोङो इन्टारनेशनेल नलेज फेस्ट बड'लेण्डआव खुंनो सानदों। दा बेवहाय जेसेबां इउनिभारसिटिसफोर दङ बेनि माखासे गोरों प्रफेसार्सफोर, स्कलारफोरखौ लाबोनानै लोगोसे ससियेल फिल्डआव खामानि मावबाय थानाय माखासे ससियेल लिडारफोरखौ लाबोनानै बे नलेज फेस्टखौ खुंनाय जागोन। दा बेवहाय आङो बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायगोन। बिनि अनगायै ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट आरो गुबुन बिथिङाव जौगानायनि जिफोर हाबाफारि लादों बेखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय 2023 मायथाइयाव जोङो गोख्रोङै हाबा मावगोन। आङो जोंनि माहारिजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ अरायसम मदद आरो हेफाजाबखौ हास्थायदों। लोगोसे गोदान बोसोराव बयनोबो हामलायनायखौ आं बावहरदों।